Hey लोगोफोर बर' मिक्सचार चेनेलाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय दिनै नोंथांमोना मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ बैसोरनि थाखाय इम्पोर्टेन्ट जागोन जाय बिथांमोना दिनै इउट्युब सालायगासिनो दङ बिथांमोननि थाखाय बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायो आं बेखौनो खावलायबाय आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दाना फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायदों दा जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां इउट्युबार दङ गोदान इउट्युबारबो जोंनि बर'फोरनि गेजेराव ओंखारसै नाथाय बिनि गेजेरावनो खायसे इउट्युबारफोरा मास मोननै भिडिअ होनानै इउट्युबनिफ्राय जानगार जालाङो थामहिनबा इउट्युबाव भिडिअ होनायखौनो टटेलि बन्द खालामो दा बेनि गुबै रिजोना जाहैबाय सापर्ट मानसिफोरा जुदि बिथांमोननि भिडिअखौ नायाब्ला मानसिफोरा जुदि बिथांनि चेनेलखौ जुदि सापर्ट खालामाब्लानो बै अबस्थाया जानो गोनां जायो दा एक्चुअलि आं दिनै बेखौनो बुंनो थांदों जे जोङो माबायदि भिडिअ हगारोब्ला मानसिफोरनिफ्राय सापर्ट मोननो हायो माबायदि भिडिअखौ मानसिफोरा नायनानै मोजां मोनो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों बेनिखायनो जाय नोंथांमोना दिनै इउट्युब सालायनानैब्लाबो सापर्ट मोननो हायाखै बा इउट्युबाव भिडिअ होनानैब्लाबो नोंथांमोना भिउस मोननो हायाखै नोंथांमोननि थाखाय दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन आंनि जि 1.5 बोसोरनि जि एक्सपिरियेन्स इउट्युबाव खामानि मावनाया आंनिया 1.5 बोसोर जाबाय बे 1.5 बोसोरनि जि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोना जुदि इउट्युबाव जुदि मोजां खामानि मावनो लुबैदोंब्ला आंनि दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय ना फैदो लोगोफोर बिनि सोमोन्दै जोङो फारि सावरायलांदोनि दा गिबि खोथाया जाहैबाय नोंथांनि भिडिअ आरो अडिअनि जि क्वालिटि बे क्वालिटिया जोबोर मोजां जानांगोन दा भिडिअनि क्वालिटिया मोजां जानांगोन माने बे नङा दि नोंथाङा DSLR बाहायथारनांगोन बे नङा मानोना दानि समाव खम दामावनो जोबोर मोजां मबाइल मोनो जेराव बैफोर मबाइलफोरजोंनो नोंथाङा मोजां भिडिअ शुट खालामनो हायो मानोना दानि समाव मानसिफ्रा बयबो मोजां क्वालिटिनि भिडिअ नागिरो जों आगोलनि समाव खम क्वालिटि थानाय भिडिअब्लाबो मानसिफोरा नायोमोन जों ब्लेक एन्ड व्हाइटखौनो नायोमोन नङा होमब्ला आगोल खिन्थु दानि समाव बेफोर सोलिनाय नङा दानि समाव जेसेबां हाय एसेबां मोजां क्वालिटिनि भिडिअसो नागिरो मानसिफोरा बेनिखायनो नोंथाङा जुदि दानि समाव मोजां क्वालिटिनि भिडिअ होयोब्लासो मानसिफोरा नोंथांनि भिडिअखौ नायगोन बेनिखायनो गिबियावनो गोसो होनो गोनां खोथाया जाहैबाय नोंथांनि जि भिडिअ बे भिडिअनि क्वालिटिया जोबोर मोजां जाथारनांगोन दा नेक्स्ट फैबाय जोंहा अडिअ क्वालिटि दा नोंथांनि भिडिअनि क्वालिटिया मोजां जाब्लाल' जाया बेजों लोगोसे थाफानांगोन नोंथांनि अडिअनि क्वालिटि नोंथांनि अडिअनि क्वालिटिया जोबोर मोजां जानांगोन जुदि नोंथांनि बुंनाय बाथ्राखौनो जुदि मानसिफोरा खोनायाब्ला नोंथांनि बुंनाय बाथ्राखौनो जुदि मानसिफोरा खोनायाब्ला अब्ला नोंथांनि भिडिअखौ माबोरै मोजां मोनो बेनिखायनो नोंथांनि जि बुंनाय बाथ्राफोरखौ मानसिफोरा मोजां क्लियार खोनानांगोन नोंथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानसिफोरा मोजाङै बुजिनांगोन अब्लासो मानसिफोरा नोंथांनि भिडिअखौ नायगोन जुदि नोंथांनि भइसखौनो मोजां खोनायाब्ला मानसिफोरा नोंथांनि भिडिअखौ बोरै नायनो बेनिखायनो नोंथांनि अडिअनि क्वालिटिखौ जुदि मोजां खालामनांगौ जायोब्ला नोंथाङा बाहायनांगोन माइक्र'फन दा आंनियाव मोनसे माइक्र'फन दङ बया कम्पानिनि मोनसे माइक्र'फन जेराव बेखौ गोबां इउट्युबारफोरानो बाहायो बे बया कम्पानिनि जुदि माइक्र'फनखौ इउज खालामोब्ला नोंथाङा नोंथांनि जि अडिअनि जि क्वालिटि बे क्वालिटिया जोबोर मोजां जायो आरो मानसिफोराबो नोंथांनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दा आंनि बे बयानि जि माइक्र'फन बे माइक्र'फना दायो गाज्रि जानानै दङ सप्तासे जाबाय गाज्रि जानाया जेराव आं नोंथांमोननो सप्तासे भिडिअ होनो हायाखैमोन बेनि थाखायनो दा आं जि माइकखौ इउज खालामदों बे माइक्र'फना जाहैबाय ब्लगिंनिसो जेराव आं ब्लग खालामनायाव बेखौ इउज खालामो बेबो बयानियानो खिन्थु बियो ओरैनो जास्ट बाथ्राफोर बुंनायाव बेखौ आं बेयाव लानानै खालामोमोन नाथाय बियो ब्लगिंनि दा ब्लगिंनि जोहैसो आं नोंथांमोननो भिडिअखौ बानायदों जेनो जायाथों मानो अडिअनि जि क्वालिटि आरो जि भिडिअनि जि क्वालिटि बे मोननैबो थानांगोन गिबियावनो अब्लासो नोंथांनि भिडिअखौ मानसिफोरा नायनो मोजां मोनगोन दा नेक्स्ट खोथाया जाहैबाय नोंथाङा दिनै इउट्युबाव मानो फैदों बेनि सोंथिनि फिनखौ नोंथाङा गोरलैनो होनो हानांगोन जुदि बै सोंथिनि फिना रांनि फारसे जायोब्ला जोबोद गोरोन्थि जागोन मानोना रांखौ साननानै जुदि नोंथाङा दिनैनि बे समाव इउट्युब खुलियोब्ला नोंथाङा साक्सेस जायाबो जानो हागौ मानोना दिनैनि बे समाव मानसिफोरा इउट्युबाव मानसिफोरनि टेलेन्टखौसो नागिरो एक्चुअलि बे मानसिया मा रोंमारगो बेखौसो मानसिफोरा दिनै इउट्युबाव नागिरो बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि टेलेन्टखौ दिन्थिनोसो इउट्युबाव ओंखारबोनांगौ जुदि नोंथांनि टेलेन्टखौ मानसिफोरा नायनो मोजां मोनोब्ला अब्लाना नोंथाङा मानसिफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन आरो चेनेलखौबो सापर्ट खालामगोन आरो अट'मेटिकलि राङाबो नोंथांनि टेलेन्टनि फारसे उन खारफाबोगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायखायो गिबियावनो नोंथाङा रांखौ लुबैनानै इउट्युबाव ओंखारबोनाङा नोंथाङा ओंखारबोनांगोन नोंथांनि टेलेन्टखौ दिन्थिनोसो
दा नेक्स्ट खोथाया जाहैबाय जोंनि गोबां गोदान इउटुबारफोरनि बेलायाव बेबादि जायो आंनि बेलायावबो जादोंमोन जेब्ला आं इउटुबखौ गोदान खुलिदोंमोन जे भिडिअ होब्लाबो भिउस फैनो नागिरा दा बे जाथाया बयनिबो बेलायाव जायो जेब्ला जों इउटुबखौ गोदान खुलियो मानोना जों स्टार्टिं समाव जोंनि जि भिडिअ बे भिडिअफोराव भिउस फैनो नागिरखाया बेनिखायनो नोंथाङा जुदि इउटुबखौ गोदान खुलिदोंबा बा नोंथाङा जुदि इउटुबाव खामानि मावनायखौ स्टार्ट खालामदोंब्ला नोंथाङा भिउसखौ नायनानै खामानि मावनो नाङा नोंथाङा जेसेबां हायो एसेबां भिडिअ होनो नाजाबाय था जेसेबां हायो एसेबां भिडिअ होबाय था सानसेब्लाबो नोंथांनि मोनसेब्लाबो भिडिअआ भाइरेल जालांगोन आरो अट'मेटिकलि नोंथांनि भिडिअ भिउसफोरा फैनो हमगोन आरो नोंथांनि चेनेलाबो अट'मेटिकलि ग्र' जागोन बेनिखायनो नोंथाङा मालाबाबो स्टार्टिं समाव नोंथांनि भिउसखौ नायनानै खामानि मावनाङा नोंथाङा जेब्लाबो जेसेबां हायो एसेबां भिडिअ होनोसो नाजानांगौ साप'ज दिनैनि बे समाव नोंथाङा मोनसे भिडिअ होदों आरो बे भिडिअआ जुदि दिनै भाइरेल जायोब्ला मानसिफोरा जुदि दिनैनि बे भिडिअखौ नायोब्ला अब्लानो अट'मेटिकलि नोंथांनि भिडिअसफोराव भिउस फैनो हमगोन आरो नोंथांनि चेनेलाबो अट'मेटिकलि ग्र' जागोन जुदि दिनैनि बे भिडिअआ भाइरेल जानायनि उनाव नोंथाङा जुदि गाबोननिफ्राय कन्टिनिउवासलि जुदि भिडिअ होयोब्ला अब्लाना बैफोर भिडिअआवबो अट'मेटिकलि भिउस फैनो हमगोन आरो अट'मेटिकलि नोंथांनि चेनेलनि जि साबस्क्राइबार बे साबस्क्राइबाराबो अट'मेटिकलि ग्र' जागोन बेनिखायनो नोंथाङा खनसे भिडिअ भाइरेल जानायनि उनाव नोंथाङा भिडिअ होनायखौ स्टप खालामनाङा जेसेबां हायो एसेबां भिडिअ होनो नाजाबाय था जुदि नोंथाङा भिडिअ होनायखौ स्टप खालामोब्ला साप'ज दिनै मोनसे भिडिअ दं बे भिडिअ भाइरेल जानायनि उनाव नोंथाङा भिडिअ होआलासिनो जुदि सप्तासेनि उनावसो मोनसे भिडिअ होयोब्ला बै भिडिअआव भिउस फैयाबो जानो हागौ बेनिखायनो जुदि दिनैनि भिडिअआ भाइरेल जादोंब्ला गाबोननिफ्रायनो नोंथाङा भिडिअ होनो नाजाबाय था कन्टिनिउवास अब्लानो बैफोर भिडिअआव अट'मेटिकलि भिउस फैनो हमगोन आरो नोंथांनि चेनेलाबो अट'मेटिकलि ग्र' जागोन दा नेक्स्ट खोथाया जाहैबाय नोंथाङा जेसेबां हायो एसेबां इउटुबाव टाइम होनो नांगोन नोंथाङा गुबुनफोरनि भिडिअफोरखौबो जेसेबां हायो एसेबां नायनांगोन बिथांमोना माबायदि सिस्टेमाव भिडिअ होयो माबायदि एडिट खालामो बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै नायनांगोन जोंनि गोबां सिनियर इउटुबारफोर दङ बिथांमोनखौ जों फल' खालामनांगोन दा बिथांमोना माबायदि भिडिअ होयो बेफोरखौ जों नायनांगोन अब्लासो नोंथांनि भिडिअसफोराव भिउस फैनो हमगोन आरो लोगोसे नोंथाङा जेसेबां हायो एसेबां दा सोलिफुबाय थानाय बाथ्राफोरनि सायाव नोंथांमोना भिडिअ बानायनो नाजानांगोन दा मा सोलिबाय दङ बेनि सायाव नोंथांमोना बांसिन भिडिअ बानायब्लासो मानसिफोरा नोंथांनि भिडिअसफोरखौ नायगोन बेनिखायनो ट्रेन्डिं टपिकनि सायाव नोंथांमोना जेसेबां हायो एसेबां भिडिअ बानायब्लानो नोंथांनि भिडिअसफोराव अट'मेटिकलि भिउस फैगोन नेक्स्ट खोथाया जाहैबाय नोंथाङा मालाबाबो डिसलाइक बा गाज्रि कमेन्टनि थाखाय नोंथाङा खर' गुदुं जानो नाङा मानोना खायसे सुबुंफोर थाखायो जायफोर सुबुंफोरा नोंथांखौ नायनो हायाबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांखौ डिसलाइक होदों बा गाज्रि कमेन्ट खालामदों दा बेफोर गाज्रि कमेन्ट बा डिसलाइकफोरखौ लानानै नोंथाङा खर' गुदुं खालामनो नाङा बेनिखायनो नोंथाङा जेसेबां हायो एसेबां भिडिअ होनो नाजाबाय था बेफोर कमेन्टफोरखौ नोंथाङा जेबो केयार खालामनाङा मानोना समाजाव बयबो एखे जानो हाखाया दा नेक्स्ट खोथाया जाहैबाय नोंथाङा मालाबाबो पाब्लिकखौ बर खालामनाङा नोंथांनि भिडिअखौ नोंथाङा जेसेबां हायो एसेबां मोजां खालामनांगोन जेराव बैफोर भिडिअफोरखौ मानसिफोरा नायनानै बर मोना बेबादि खालामनांगोन अब्लासो मानसिफोरा नोंथांनि भिडिअखौ नायगोन जुदि नोंथाङा बाले बाजे बायदिसिना बाथ्राफोरखौ बुंबाय थायोब्ला बायदिसिना आननेसेसारि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोब्ला अब्ला नोंथांनि बाथ्राफोरखौ मानसिफोरा खोनासंनाय नङाब्ला नोंथांनि भिडिअखौ मानसिफोरा नायनाय नङा बेनिखायनो नोंथाङा मानसिफोरखौ बर खालामनाङा जि बुंनांगौ बाथ्रा बे बाथ्राखौ सिदा बुंब्लानो जायो अब्लानो मानसिफोरा नोंथांनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो नोंथांखौ सापर्ट खालामगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं दिनै नोंथांमोननो बेखिनि बाथ्राखौनो खोन्थाबाय जे इउटुबाव माबायदि भिडिअ होयोब्ला जों भिउस मोननो हायो माबायदि भिडिअ होयोब्ला जों मानसिफोरनिफ्राय सापर्ट मोननो हायो बेखौ नोंथांमोननो आं खिन्थाबाय आसा खालामो जायफोर गोदान इउटुबार नोंथांमोना एसेब्लाबो बेखिनि खामानिखौ मावगोन बा बेखिनि आं जिखिनि खोन्थादों बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो फल' खालामगोन आंनि जि 1.5 बोसोर खामानि मावनाय बे खामानि मावनायनि जि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ